आंनि मुङा मुर्ति बिपुल बसुमतारी आं थायो बे फिसा गामियाव सिमल ओमफ्राय नै जों दा बे बनखौ लांफैदों बारा गोजानबो नङा न'आ नै बिथांनि इउटुब चेनेलावहाय जों माने थादों आरो दा बे गामिनि सेस न' खाथि खाथिनि गोजा ओरै बारा गोजाननिखौ नुनाया ओमफ्य नोंथांमोना Today I'm so excited because we are going to working for the wedding of our brother Amrita. दा बिनिनो लकडाउन नालाय दा कर'ना भाइरासनि हाबायाबो एसे खुदाखु जासिगोन हिनजावलागोआबो फैनो हायासोनो जोबोद दुखुनि बाथ्रा नायलांदो नोंथांमोना फारि फारि बारा टाइमबो गैया लकडाउननि खुदाखु जाबाय हाबाफोरा फंसेजोंनो खुंसै होननाय खोनादों खानायखौ नोंथांमोना नायदोंमोन बिराद साइस नुदों ना गल्डेन कालार न'आव फुनदों ओमफ्राय आं माने दा राजकराव पार्लारखौसो खुलिनो नागिरदों भइस पार्लार मडेल पार्लार आरोखि माने आं सोरबा लांफैनो हागोन दाबो बिराद मोजां सिनखायो खानायफोरखौ बोरै हाख्लानांगौ बोरै हाख्लानांगौ माने एसे थाजोबो आं ओमफ्राय आं माने खुलिगोन गुवाहाटियावहाय मास मोनब्रै कर्स लायनो नागिरदों लकडाउन खुलिबा आं दा माने गुवाहाटियाव राजकराव गायगोन आरोखि पार्लार गंसे जिन्सनिल' गार्ल्सनि नङा माने नोंथांमोना हाबनो हागोन सानसेआव आं साबाल' सिनगोन आरोना खानायखौ मानो होनबा टाइम गैयाना माने साख्रिबाख्रिखौ मोनखाला बिदिनो लाइफ सेटेल बानायनो सानदों बांद्राय बुंबाय ना दे जासिगोन जोंना खामानियाबो जाबाय